लाइथांनाय 8 जून 2024 नि सालो मेलागुर साउथ तयबान्दाल एडिसि विलेजनि निउरा मुरा जेबि स्कुल नखलानि रिं कुवा जालिना थांतानिबो ऑक्सीजन मानियांगै कुवा बिसिगनो लांमा आरिनाय खरकताम ताखुक शुक्रमणि मुरासिं शंभु कुमार देवर्मा दे अशोक कुमार त्रिपुरा नुखुंगो थांगसयका टीम UTF दिनै फुंगो तयबान्दालनि लोकल UTF मेम्बर सबितारानी मुरासिं नि नायकुल मुंबाई रेशन टेपट रिपोर्ट चामुं नंमुरुनि मानिखनि रगनो प्लांगै थैजानाय नुखुनि बरकनि यागो याफ्रिका टीम UTF लगियो तंका UTF नि प्रेसिडेंट सजल देवर्मा आतमसाके अबहाय कतरमा पातिबुं नुखुंगो क्लाइमनि बागै कायथाम नुखुनि बरकनो आमां चिमां चालायजाक ते बेलायनो खाखामलायजाक अबहाय जराबो बरकनि बोखावो मेथामना बागै बोखा हेलेंना बागै ते काहाम हामिया कक लामरक सालायना बागै टीम UTF नि दिनै अबहाय बिजिर खालायजाका बोसा सिक्ला गोमाजागै खापां मेथेबै मानिया खांलायजाक थैजानाय अशोक कुमार त्रिपुरानि माफा तंथाय नक तांमानि आदां मादां पाइसुयाखौ लगियो बोसा चिकन चिकन खरकनै रगनो तै बियांगो थांनाय बर जागाव थांनाय कबर जाजाक थैजानाय शंभु कुमार देवर्मानि बिहि जतनि सोलाय खा खामजानाय कक्तमा अंका थैजानाय शुक्रमणि मुरासिंनि नुखुंनि खा शिशुकिया बोसा खरक बुरै ते अ खरक बुरै बोसा रगनि मेन्टेल पेशेंट बुमानि गभर्नमेन्टनि नक तांमानि अर्धेक तांजाक तंलायबनि तंथाय नक किसिक मिसिक बुफा तो याकरि नक लां थांगा yang bumabo mental patient tamo khlainai boro jagao tongnai sabo naikulnai o khasiya khorogburi chrai rok tabu obahai kotoma sumung rokno bwskango tui bwkrani naikol mungo khairok susukhe tabuk tongo tonglaijawo o talika hamia bwsa khorogburi rok jengmani engui thangka tei tamule khlaisinai bwkhano ma methablaisinai yaksi yagrani lukrungni chubasu government ni yakni marmani chubasu rokno jai jai ke samungo thepalai bwskango turuk ke ma akhonglaisinai kotor emamon government ni yakni rok man laike ahano ta sabailadi bwsa rokno kam ke pora lekha phurunglaidi tei thaijanai nukhuni bwsa rokni porithanibo je sapuru phano mungsachuk phano chubasu nagui tongke chini team UTF no sarnata lasidi kirdi hinai kok kjari bwkha methebai tulangma kisasuk manirokno yago yafari kabui bwkha hilike aroni ongkori faika team UTF जों दिनै अरो फाइसक फायलायनानै अबखो नेवरा मुरा दैवान्दाल मेलागुर आमफ्रायनि सालखिसा सुखा जों थानाय माने जे अरो नेवरा मुरा जुनियर बेसिक स्कुल मात्र जे रिंकुवा खतरमा खायसा दंमानि उना एलाकानि जतनो आकुवानि दैनो बेवहार खालायलाय दंलायो आबाहाय खायसा कुवानो साफ सुथरा खालामनायखौ जालिना थांनायनि खरकताम बरक जों आरो खायसा अक्सिजेननि पियाल फुंमानि बागै आरो कुवा जालिनाय खरकताम आरो कुवाव अक्सिजेननि लांना खालामनानै खौनो सोरखौ खालामनांखा बेलाय जोङो बेफोरखौ अबहाय एक्सिडेन्ट खालामो जों थैजानाय लक लकनि बर'खौ सालायनायावनो बक्स सालायवानो बर'खौ फिसा खा खालामदोंवानो सानदोंवानो हुवान सुख्लायो जों बिनि बर'खनि अराव फायलायमानो जों फायलायखानि बर'खनि बान्दा फिसा जामुंदोंमोन रेसन दखाफोराव संख्रि फायलायखो आसो गोबांखौ संख्रिबैमानो जों याकसुखैखौ संख्रि बुलायखा बर'खनि याखौ जों याफारनायखा जों यांगो फायथिखौ आयं जेपिला नक मालायमानो सिने बाय खरकनै जे थैजानाय बर'खनि नुखुंगो जों अलरेडि जे संख्रि माने मानिखौ रखनो जों याफारि गाबै फैलायखा ओमफ्राय जोंहाया फाइटे सिनि शंभु कुमार देवर्मा अशोक कुमार त्रिपुरा जों बर'खनो बर'खनि फेमिलियाव जों अलरेडि सिनिखौ मानिखौ याफारि नक नक खरक बाय गब्लाना सालाय फैलायखा दाबो गियान फाइटे बुंनो पारानि फाइटे बुखारनो अबहाय सिनि शुक्रमणि मुरासिं नक जों अरो फाइसुपालायखा आ खरकताम फिनि रखनि बिसिनो जतनि खायक जोंनि पेथेटिक फेमिलि अबनो तानि हिन्दि अ जे थैजानाय सिनि ताखौ दिनै साबो खरक बुरै चिकन खरकसाफोरनो सुखनाय करिखौ आबनो बिसिनोसो दिनै लगी सम अचराय रखनि जे बुमा बबाहायनो साल बालुकजा
isa mental issue gini tongo bo nogo suru se tongi mando jaya na tongdo jaya abo hai khoroksa sini buku okra oke sanani thangka angke sini chrai rokni ini nido kuma bo kerikha ini khabo kerikha abo hara tong kaisa thainok suru se kari sini dai uklogo borokni tong thainok obose tabo sorkari nok mane kaisa tangi tongai mane obo adang madang ungjak pailai man langa tabo khono abo hai jorawose abo bu khaba atom sukaya kari kelangi thangka buma bo to tongi bo kerisa abo hai tengke sing chrai rok bai sini साजरा संनाय जों बिसा प्रब्लेम खालायखो आंगोनाव आजुबा बाथ्रा रखनि बिनि बुखरा बिनि थाखा दाबो बोनो दा बे नोंनि नायखुलि दङ नखला खायसन ग्रुप दंलायो अबाहायखो गलेखनि खायक जाखनाय जों इन्सिडेन्ट जोंगर फाइ कक सालायमोन इयाखौनो जों खानायमोनखा आरो एडमिनिस्ट्रेशन हइते मोटामोटी चुबा सुबरखनो अलरेडि रेखा रेशन हइते रेशनिं रख जाखा आउट ऑफिस में होते फाइनेंशियल सुबह सुरख आक्रब जाखा कैसा पॉलिटिकल पार्टी होते ऑलरेडी बरक में 50,000 नि चेक बरक नियाबो फाइ शप बायजा नि जों खानायमान का बेलायखनो हामबाय सिनि जब सुबानाय खाता हामबो बरकनो बरकनो आबनि याबला जोंजों खानायमान का सिनि ओ जे साजला अपरा दिनै कुनु सरकारि साख्रि बाख्रिनि बेबस्था खालायमान आबो चाइ दबि नायनायनि बागै बरक कक्र लांजाक एडमिनिस्ट्रेशन होइते ताय चाइदा न 5 लाखनि कैसा गभर्नमेन्टनि तामे रिलिफ फान्ड होइते बरकनो कैसा रांखिनि सेबासि बरनाय हनै जो कक्र लांजाक ताय आबनि अलरेडि प्रसेस चलि दङनि जों खानाखा सहसिब भेरिफिकेशन दक आपर बाबु अथिजानाय मुखनि बरकनि कागज पत्र आपर अलरेडि बर कालेक्ट खालामखाना ओके खाखायो आबो बरक दाखिनो मानबायनो हनै ओंखे आं अबिदिनो लुगै दंनाय लुखरखनो मुखयनाय हायदि नरबो जदि सिनियो तामनाय जिम जालक लाई दंनाय अबा हायके पेकेटिक कमिशनक लाई दंनाय सिनियो सराय रखनो सिनियो थैजानाय डक्टर बरकनो चुबाय मानखौनो खरसा खरनै जरबो फायो चुवा फायजादि बेखौ सिनि बिसंखौ चुबाय मानो नर अबा हायके सिनि सुबा सुनिया जों बरकनो खालामनो लायो